बबेनिफ्राय मोननानै होनांगौ आङो नोंनोलाय बोसोरनोसो होनदोंलै नोंथांमोन मा दं जायो नोंसिनाव बापनिखौलाय माब्रा सैमानि फिसा जालायखो ब्रा हेल' ओइ आं नै न'आवसो उन्दुना दंलै मैया लोंनाया थिग जायाखै खर'आ मामोन आदा बाजिगाव दंनाव दे जागोन दे आदा दे जागोन दे दे मोखां सोखां सुलाबाय थालाला बिदिनो होलांसै आं गारियाबो थ' दंना गैया सहैना सहैया आसला फैगासिनो बाजै गादों रावबो गैया नामा आरो सला जादोलै माथो आदारना दाबो सफैयासैलै जानलै मा जाखो दाहालागैथ' मोनफैनांसिगौ माथो दालाय मानो दा मोनफैदिया ओमफ्राय खबरा मामोन नोंथांमोन बेखौनो दहाय बुंहरखाबानो जायो आंथ' एक्सपार्टथार ना बेखौ लाबोदो बाजै मा दं ओइ बाजै गदा लाबोदोलै गंसे माखौ लोंगोन आसोलबो देहाफ्रा स्रां जानायनि गोरानफोरखौनो एसे बोस्रोनोसै खोमा जायो नोंथां जागोन ना जायो ओइ बाजै बै गोराखौ लाबो 50 थाखासोनि गारनोसै होगोन ना 50 थाखानिबा जायो नांगौबा लादेरबावगोन जायो बाखि जानाय नङाहाय आफा बुंमोन एखुन दामा बारा जाथारबाय आं होलांगोन ना मा सिन्था खालामदों लामोनदा फाननायावलाय दे लुना लोंदो रावन्दा दंना लुना थांनायफ्रा बारा जानायखाय उल्था फाल्थासो जालायमोनलाय दे लादो दे गांनि आमथालालै दासो गारमाफ्रा एसे मोजां मोनथारबायलै खारालै
गैलानो माथो होलाबावो आंना माबा मबाइला माबा जागासिनो बे साननैसो मा जाबाय थायो आदा रामदा नोंनि मबाइलखौ नायनि हा नोंनि मबाइलखौ नायनि मबाइलानोलै मालाबा मालाबा सुइस अफ थांलाय लाङो हारसिंनो खलथा गरमसो जाबाय मबाइलानो मा जागोन जेबो रोङाब्रा हाब माथो आदा रामदा मबाइलानो दाम खमथार खोमालै जों फनजोंनो हाया माथो जायोलै आंना भाइमोन औ नोंस्रा न'खराव एसेबां मालिक आइफन गंसेखौनो बिना लानो रोङाखै दाबो नोङो औ नंगौथ' बाथ्रा गुबुनफ्रा 1.5 लाख 2 लाखनि बायलागासिनो आइफन नंगौथ' आरो आदा रामदा मबाइल गंसेखौनो एफा बोरायनाव बिना लानो हायासै नंगौथ' आरो नोंथांमोन जाम्बासो जादों आदा रामदा जाम्बासो जादों आं मिथिलालै बेफोरखौ नों बायदि न'खरनि फिसाला सासेल' मोनबा जोंफोरा दाहालागि आंखौबो नायब्रा आंखौबो नाय नोंथांमोन दा बे बोरायखौ थानानै न'आव बेखौ होआबा दोखो माबायदि मबाइलखौ जों 10टा 20टा लानो हायो नोंथां नाय आंखौबो नोंथांमोन नाय दा न'आव थांनानैसो बे बोरायखौ मबाइल बिनायाव होआबा गेसाव रावबो गैया नामाब्रा बिसोरलाय नोंथां जानलै नोंथां आयं ओइ आयं हाब रावबो गैया नामा बिसा दङ आयं ओंखारबो मोनसोलाय माथा औ जोंसो फै जागोन आयंमोना माबाफोर खबर लाना फैदोंमोन नामा खबराथ' जेबो नङामोन आयं जों आयंमोननाव फैथारिया गोबाव जाथारनायखायसो बेरायनो होननानै फैनाय जादोंमोन आयं जास्ट ओरैनो बेरायनो फैदों आरो दे न'आव गैया नामा आयं बेनोथ'लै आयं दहाय फुङाव न'निफ्राय बाइक लाना ओंखारलांनायालाय नंगौ नामा आयं नंगौ आयं दा लोंना फैनानै न'खराव दावराव दावसि फैसिगोनलाय हाब माथो आयं आदा रामोनदाया सिगाङाव बेफोरबायदि निसा बुस्थु होननायखौनो लायामोन औ लोङामोनथ' आरो जोंहा बे गथ' सासेनि थाखायनो सानफ्रोमबो न'खराव दावराव दावसि जाफ्लेबाय थायोलै बोराय आंनो आइफन बायनो फैसा नांगौ फैसा हाब मा राव जाखो बिलाय आइफन नांगौ आंनो आइफन हाब बबेनिफ्राय मोननानै होनांगौ आं नोंनोलाय आं बेफोरखौ जेबो मिथिया बोराय आंनो गाबोननो 1.5 लाख थाखा नांथारगौ हाब 1.5 लाख बबे बिमा बिफानिफ्राय मोनना हरनांगौ आंलाय नोङैल' खोथाया जाला नामा बोराय जोंखौ दानो जोंखौलाय जोखोलाय खालामनांगौ हामालै आदा रामोनदा हामा आय गथ' माखौ लाना एसे गरम देखायदों नोंलाय बोरायखौ दांना लाफैलाय